लोगोफोर दिनै नोंथांमोनजों मोनसे बिराद सिरियास किन्तु मिनिथावनाबो आरोना बे सिरियास आरो मिनिथावना टपिकनि सायाव सावरायनो नागिरदों नोंथांमोनजों स' आंनि कमेन्टखौ होनो नागिरदों बे सिरियास टपिकनि सायाव आरो नोंथांमोननिफ्रायबो आङो बे सिरियास टपिकनि सायाव कमेन्ट लुबैगोन नोंथांमोना बे टपिकनि सायाव मा सानो बेसेबां सैथो आं बुंनो नागिरनाय बाथ्राया बेखौ नोंथांमोनाबो नैबे भिडिअनि कमेन्ट बक्सआव लिरनानै आंनो फोरमायोब्ला आं बुजि मोनगोन आरोखि बेसेबां मानसिफ्रा आं बुंनो नागिरनाय बाथ्रायाव एग्रि आरो डिसएग्रि बाथ्राया जाबाय मा मिथिबायना रायजोफोर आरो रावबो सिरियास लानाङा दे बेखौ आं सोरबा थि मानसिखौ बुंनो नागिराखै माने जों एज ए हल मानसि जातियानो आरोखि मानसि जातियानो जोङो बे मोनसे खामानियाव इनभल्भ जाजोब्बाय आरो दा बे जाबाय मा मिथिबायना मानसिफ्रा थारमाने ओरैबायदि जाजोब्बाय रियेल वर्ल्डनिफ्राय आनरियेल वर्ल्डआव कनभार्ट जाफ्रामजोब्बाय थारमाने मानसिफ्रा माने नेचारेल केरेक्टारनिफ्राय मानसिफ्रा आननेचारेल माने आर्टिफिशियल केरेक्टारखौसो एक्वायार खालामजोबनानै लाबाय थारमाने प्राय मानसिफ्रानो आरो रियेल वर्ल्डआव गैबांजोबलिया थारमाने बांसिन मानसिफ्रानो आनरियेल वर्ल्डआवसो थांफ्रामजोब्बाय थारमाने मानसिफ्रा मा रखम मिथिबायना आं दा नोंथांमोननो एग्जाम्पल होबा नोंथांमोना बुजि मोनगोन माने मुलुगा ओरैबायदि जाबाय माने मिनिथावनाबो आरो साननो गोनांबो बियो मानसिफ्रा माने रियेल लाइफआव थांनानै गैला आनरियेल लाइफआवसो थांनानै दोङो मा रखम मिथिबायना सब बुस्थुआनो आर्टिफिशियल जालांजोब्बाय जोङो दा सेंग्राफोरा सिख्लायानो जा बा बैसो जानाय मानसियानो जा मर देन 50% मानसिफ्रा माने रियेल वर्ल्डआव थांनानै गैया आनरियेल वर्ल्डआव थांनानै दोङो मा रखम नोङो जि खामानि मावा मानो जोङो खालि इन्टारनेट फेसबुक माने ससियेल मिडिया सेन्टार जाजोब्बाय जोङो जायखिजाया बाथ्रा जायखिजाया नों माबा मोनसे दुखु जादों नों दुखुखौ लोगोनो फोरमाया नोङो नोंसानि आइ आफानो फोरमायग्रोआ नोंनि सोरबा खाथि सोमोन्दो थानाय मानसिनो खोन्थाग्रोआ खिन्थु नोङो मा खालामगोन आंहा मोनसे दुखु जादों आङो वाट्सएपनि स्टेटाससो लिरग्रोगोन बिखौ दुखुनि बाथ्राफोरखौ नोङो वाट्सएप स्टेटासाव लिरगोन दुखुनि बाथ्राफोरखौ नोङो फेसबुकनि स्टेटासाव लिरगोन स्ट'रियाव लिरगोन नोङो थारमाने डाइरेक्ट आं जे रियेल वर्ल्डआव दङ आंहा जे आइ आफा दं आंहा जे लोगो दं आंहा जे सोरबा न'नि मानसि दं आं बिसोरनो फोरमायग्रोआ रियेल बुस्थुआव आं थांग्रोआ आनरियेल वर्ल्ड फेसबुक वाट्सएप टुइटार माने इउटिउब बायदि आं बेफोरसो फोरमायगोन आं जे दुखु जादों आं जे मायबा बिपदआव गोलैदों आङो लोगोनो फोरमाया आङो फेसबुकनि लोगोफोरनोसो फोरमायगोन आङो माखासे मोगथाङाव लोगो दंखायो खिन्थु मोगथांनि लोगोनो फोरमायालासिनो आंनि माखासे आर्टिफिशियल फ्रेन्ड्स सिमांनि लोगोफोर फेसबुकनि लोगो वाट्सएपनि लोगो इउटिउबनि साबस्क्राइबार फेसबुकनि फल'वार आं बैसोरनोसो फोरमायग्रोगोन थारमाने खिन्थु आंहा जे मोगथाङाव लोगोफोर दोङो सोमोन्दोनि मानसिफोर दोङो आं बिसोरनो लासैसो फोरमायगोन बे जाबाय आनरियेल वर्ल्डआव थांदों जोङो रियेल वर्ल्डनिफ्राय आरो बेल' नङा आंहालायनो न'आव बिराद दुखु जादों बिराद गिदिर घटना जादों आंनि सोमोन्दोनि सोरबा सासे मानसिया थैबाय जेनेबा नोङो गाबनायावबो नोङो केमेराखौ सिगांथिं दोननासो गाबगोन नोङो आंनि आइया थैबाय आंनि आइया आंखौ दिनै गारनानै थांबाय आंनि आबौआ आंखौ दिनै गारनानै थांबाय केमेराखौ सिगांथिं दोननानै गाबगोन आङो थारमाने आनरियेल वर्ल्डआव थांदों जोङो रियेल वर्ल्डआव गैया जोङो नंगौ आङो गाबमारदों दुखु नांमारदों नंगौ खिन्थु आङो केमेराखौ सिगांथिं दोननानै गाबनाया आंनि आबौआ थैबाय आंनि आबौआ आंखौ दिनै गारनानै थांबाय नोंखौ अरायबो मोनायाव थागोन मिस इउ फर एभार रिप होनना बायदि जोङो गासैबो बाथ्राफोरखौ जोङो नै मबाइलाव फेसबुक इउटिउब आरो टुइटार माबा माबि वाट्सएपफोराव जोङो लिरगोन आरो गासैबो दुखुफोरखौ जोङो शेयार खालामो आरो माने जोङो बाय आनकमन नाङाखैना बुस्थुफोरखौ जोङो दुखु जादों आंनि सोरबा सोमोन्दोनि मानसि थैदों आं बिराद दुखु नांदों सिगाङाव केमेरा दोननानै आङो गाबदों माने जोथोन लादों दुखु फोरमायदों सिगाङाव केमेरा दोननानै बाहाय ड्रामा टाइप नाङा ना रायजोफोर नाङो ड्रामा टाइप नाङो सोरबा मानसिखौ बुङाखै दे आङो गासैखौबो एजिवल बुंनो थांदों दे आङो रावबो जाहाथे गाज्रि मोना सोरबा बिदि खालामफ्लांदोंबा मानो होनबा नोंल' खालामाखै नोंसोरल' खालामाखै मेक्सिमाम मानसियानो जों मानसियानो बिदि खालामदों मानसि जातियानो बिदि खालामदों थारमाने आनरियेल वर्ल्डआव थांजोबदों जोङो प्राय आरो हमनानै ला नोङो
खामानिया साक्सेस जाबा दा जाया दा माबा मोनसे खामानि मावदों हमना ला वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे मुलुगनां आबहावा सान जों बिफां गायदों बिफाङा थांबा थाङाबा था हाय फ्रेन्ड हेपि वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे आंहा बिफां गायदों नै बिफाङा थांबा थाङाबा था आङो गायना देखायदों आरोखि आंनि खामानि मावनाया साक्सेस जागोन ना जाया मिथिया आं गायना देखायदों आरोखि दि थांगोन ना थाङा आं जोथोन लागोन ना लाया मिथिया खिन्थु आं केमेरानि सिगाङाव खिन्थु मोजांखौनो मावदों हेपि वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे फ्रेन्ड्स आइ एम प्लेन्टिं ट्रिज वी शुड प्लेन्ट ट्रिज जों दंफां लाइफां गायनांगौ दंफां लाइफाङा थांना थाबासो मानसिफ्रा थांना थागोन केमेरानि सिगाङाव फेसबुक लाइभनि सिगाङाव इउटुब लाइभनि सिगाङाव खिन्थु जाय केमेराया गैला आखाइनिफ्राय जों बे बिफांखौ जोथोन लागोन ना लाया मिथिले आरोखि दा बांसिन बेबायदि बाथ्राफ्रानो आनरियेल जालांजोबदों आरोखि आरो मोनसे बाथ्रा बिदि जामारोबाथ' बिराद मोजां जोङो हमना ला हेपि मादार्स डे खालि जोङो आइखौ गोबा खुथुमनानै माइ मम माइ लाइफ इउ आर माइ फरएभार बायदि बायदि आरो आइ मिस इउ फरएभार आंनि माइनाव आइ सना गोबा खुथुमना खुलुमना जोङो फट' होयो आरोखि बिमाखौथ' अनखानांगौ आरो बिमाखौ अनोबो खायसेया खिन्थु खायसेया फेसबुकआव होनो लुगैनानैबो वाट्सएपनि स्टेटासाव होनो लुगैनानैबो माइ मम माइ बेस्ट फ्रेन्ड माइ बेस्ट गार्लफ्रेन्ड माइ मम होननानै बा माइ फादार बायदि बायदि बे रोखोमनि संस्कार देखायफ्लानाय सोरखौबा अनफ्लानाय जों अननांगौ दे जों आरो बै आनरियेल वार्डनि जि जों एक्टिभिटि खालामोना बेखौ जों रियेल वार्डआव लाबोमारनो हायोबा खिन्थु रियेल सुख सान्थि जों जिबनाव मोनमारगोन दे जोङो बे आनरियेल वार्डआव जिफोर खामानिखौ मोजां मावना खिथियोना बे आनरियेल वार्डनि मोजां खामानिखौ जों जुदि रियेल वार्डआव मावना खिथिनो हामारोबा एकदम जोंनि मुलुगा जोंनि समाजा जोंनि न'खरा एकदम फाटाफाटि सुख सान्थिजों बुंफबनाय जागोन थारमाने जोङो फेसबुकआव सोरखौबा अनफ्लायो फेसबुकआव मोजां बाथ्रा बुंफ्लायो जोङो मोजां खामानिखौ मावफ्लायो मोजां खामानिखौ जोङो बुंफ्लायो बै बुंफ्लानाय मावफ्लानायखौथ' जोङो फेसबुकआव मावफ्लाना बुंफ्लानो मिथिया नालाय खिन्थु जोङो बांसिनखौनो मावफ्लानाय बायदि नुयो आरो मावफ्लामारोबो खारन जोङो रियेल वार्ल्डआव जों बे रखम खामानिखौ नुबाङा ओंखायनो बै आनरियेल वार्डनि मावफ्लानाय मोजां बुंफ्लानाय आइखौ अनफ्लानाय आफाखौ अनफ्लानाय सोरनिबा दुखुआव दुखु जाफ्लानाय लिगेलनि खामानि मावनाय मोजां खामानि मावफ्लानाय बै मावफ्लानायखौनो जों जुदि नैबे थार मुलुगावनो रियेल वार्डआवनो मावफ्लाना खिथिनो हायोबाबो बिबायदि मावफ्लाना खिथिनो हायोबाबो बेयावनो सुख सान्थि दङ आरो नोंथांमोना मा सानो आं एसे सानो जों फ्राय खामानिखौनो बांसिन मानसिया ससियेल मिडियायाव मावफ्लायो अनफ्लायो बुंफ्लायो आरो बै मावफ्लानायखौनो बुंफ्लानायखौनो अनफ्लानायखौनो रियेल वार्डआवनो जुदि आइखौनो अनफ्लाखानो हायोबा आफाखौनो अनफ्लाखानो हायोबा गिदिरखौनो सिबिफ्लानो हाखायोबा बिफांखौनो गायफ्लानानै बिखौनो जोथोन लाफ्लाखानो हायोबा बे लाफ्लानायावनो रियेल वार्डआनो मोजाङानो जालांखागोन थारमाने समाजानो मोजां जालांखागोन रायजोआनो मोजां जालांखागोन देशआनो मोजां जालांखागोन थारमाने बे अनफ्लानायावनो मावफ्लानायावनो डेभेलपमेन्टआबो जाफ्लांखागोन थारमाने नङाना